Pilih mah? Tahu, dia tahu bedor. Ada pilih? Uma. Hei. Ada bima? Apa itu dia? Uma. Nung tungdeng. Ang sumpah itu nih Uma. Gerhau mana nih rengen? Gerhau mana itu nggak? Mosla, rusun, haiden, pias, Oma ya kita. Uma ya mabrui. Mahani pay lah bukan? একদম কুন্দুর বিলনি ফ্রাই মাসে আর ভাই পানি মুদিনি মাসে আম্বা গামিনি ফ্রাই মাসে আর নুনি মাসে মাবুই যাবা Nunggu mau dong? Ang mayro ko dito rudong. Oh, nunggu. Kada. Thùng này cái lăn chứ tôi sẽ. Kali berkewajiban lele beli nih, kemana? Gửi lên mà chụp lele về mà chụp lên. Ram khang mai đăng. Không nói không? Dia macam mesti deh. Apa ini? Dia. Apa dia? Dia mau tuh minta ke berapa macam? Nunggu. Biburin saya kayak. Nung seran deh mas. Apa itu? Baik baik. Mau beri datang? Good phone datang. Bangai ini begitu. Oh, itu kita anak kena. Mấy củ khập. Khăm mấy củ. Anak kecil. Kalau gue anak kecil. Secing bola. Gasih dulu. Gue anak kecil udah. Apa? Ngawal tahu bilang. Ini Peter kalau Karena bukan kepala tapi itu rendah bukan kepala. Oh. Bukan kepala aku. Muta hilang. Muda nak nak. Kadang berang. Kita sudah anak macam kecil lagi. Berdua. Oh. Oke. Kau. Masa hilang lagi. Hilang. Zapur zindam. Tadi. Đây. Oma bedor bio, oma bedor. Mizem. Mezem ada modem ada onek mezem tongo bio. Mezem tongo, modem tongo, kas tongo. Ada pilih mah? Labra. Ada pilih mah? Ma. Bena. Nih ada ke tangga tong bawah kecil. Kayak gitu dah ke bio? Ponsas. Ye tawa theng. Umai theng. Kawai theng. Boronya apa ya udang oh? Terus boro Pedro Thongnai, Dau Pedro Thongnai, onek janai Thongnai bedi जोंनि बर'नि हाबायानो मावनो रोङो सोरबा नेपालि बियायाव बोरमा बेदर दाउ बेदर सोरबा सावतालफोरनियालाय सावतालफोरनिया मा Enjor. Enjor. Nomor enjor betul setelah. Ada Adibasiफोरा दा Adibasiफोरा लायता. अमाफोरा बिसोरो आरो काय गैला नेपालफोरा आरो बोरमा बर'फोरा आरो अमा दाउ अनेक बेबायदि बेनिखायसो आङो बर'नि हाबायाव फैदों आरो माने हाबाया दैमुजुलि
दै मुजुनि बुङो आरो बेखौ दै मुजुनि दाबायदि गोजां बोथोराव गरम नाङा गोजां बोथोराव थान्दा नाङो गोजां बोथोरावसो हाबा जानोसो मोजां गरमावलाय आरो गरमाव जाम्बा जाम्बा हाबा जानोब्ला गरमाव गोलोमसोबो बिनिखायसो गरमाव हाबा जानो नाङा आरो गरमाव हाबा जानो नाङा दाबायदि गोजां बोथोराव हाबा जानांगौ गोजां बोथोराव आराम बेदर संनो हायो मा हायो गरमाव आरो बेदर संबाबो गोलोमथोबो ओंखाम संबाबो गोलोमथोबो बेनिखायसो गरमाव जानाङा जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलनिफ्राय जानांगौ जानुवारिनिफ्राय एप्रिलहालागै बेनिफ्राय गैला माने गरमाव आरो गरम बन्द'आव हाबा जानाय आरो गरम मोनो गोलोमदै मैगं हारि संनाय बेदर संनाय अमा संनाय बेनिखायसो गरमाव गोलोम जायो आरो बेनिखायसो गरमाव जानो नाङा दाबायदि गोजां बोथोरावसो हाबा जानो नांगौ दाबायदि गोजां बोथोरावसो मोजां मावग्राफोरा गासिबो बर' गोजा बर' सोरबा आदिबासि दङ सोरबा बर' दङ सोरबा नेपालि दङ सोरबा सावताल दङ बेयाव मावग्राफोरा बर'फोरा बांसिन आदिबासिफोरा बांसिन गुबुनारि गैया गासिबो बर' गोजासो सोरबा सोरबा आदिबासियालाय ओइलाय फैलाय बियो क्रस क्रस बियो मा क्रस नंगौ लगायनाय बेखौ बेलेग बुंदों मानसिया बर' रायलायोना बेखाय बर' सानदों आरो आदिबासि माथो आदिबासि नङा नङालै नङा आगोलावमोन रे मामा बाबाया आदिबासिमोन दायो बर' जाबाय दायो बे बर' जाबाय आरो बर' सिख्ला लाबाय औ नंगौ बर' ओरैनो बेखौ सोंदों रे आं नों बेयाव मा खालामदों आं बेयाव बिया जानो थाखाय हायदों बिया बुंला हाबाबो जुलि हाबा जुलिनि थाखाय हायदों माने बिया माने असमियाफोरसो बुङो नै बिबु साफा खालामग्रायानो बिसोर बेखौलाय गाबोन जागोन ना दिन जागोन गाबोनहाय जों मा गासिबो दङ नै सेंग्राफ्राबो बर' गोजा गासिबो बर' हाबायाव फैदों आरो हाबा जानो फैदों गासिबो बर' गोजा औ जानानै नै गस्लायानो बेरनो नामायदों नै गस्लाया नंगौ दा नै गस्लायानो बेरनो नामायदों नै गस्लाया गावखानो नामायदों मानि होदों दे बुं hah labai dah video coba neng lemah kamda nakalam ni biau deh bung biau mak kalam deng Rodeng, aram jakangna. Dulu pernah mau tuh jauh. Berai. Kira mosagan arah rongjagan, biarnya takai. Kasih haba nih takai rongjagan mosagan. Haba mana dia pungar. Jungni sanjarangau. Dia pungar sanjarangau. Kol parayau. Sanjari, jungni sanjariau. Dia bunga golfaraयाव हाबा ना बुङो हाबा जुलि जानायखौ बुङो आरो माने रायलायनाया बेलेग जोंनि उदालगुरिनिया रायलायनाया गासिबो बेलेग आरो गासिबो जोंनि बर'फोरा उदालगुरिनिया हाबा बुङो माने आरो जोंनिया आरो हाबाखौनो हाबा मावनाय बुङो आरो बियो रायलायनाया जोंनिया बेलेग जायो बे आरो हाबाया जों मावनाया बे खामानि मावनाय बुङो खामानि मावनायखौ जोंनिया आरो हाबा मावनाय होनना बुङो आरो जोंनिया बेलेग आरो ओंखाम जाबाय होननायखौ जोंनिया खाम जाबाय होनना बुङो बेलेग जायो आरो जोंनिया रायलायनाया बबाव थांनो बाला बहा थांनो माने माहा थांनो बबाव थांनो बेनिखायसो जोंनिया रायलायनाया बेलेग रे
जोंनि गासैबो उदालगुरिया बिदिनो रायलायो नाखौ गथ' होन गोदोनाखौ मा बुङो गथ' गद' सानजारियावलाय गोदोना गोदोना गवालपारायाव एखे गवालपारायावलाय मा बुङो गवालपारायाव गथना होनगोन गोदोना गोदोनाव गोसे होनना बुङो गोसे नंगौ ना नंगौ गोदोनाव गोसे रा होनना बुङो औ नंगौ गोसे जानाय रा होननानै बे खननै जाबायनो आरो खैबार हागोन नोंसोर थां बा खैबार जाखो नोङो खनथाम जाबाय आयौ जानाया दा मोनाबा खेबसे औ जागोन फुङाव खेबसे फार्स्टआव खेबसे आदा जाबायदां आरो एरै एल'ना जायो आं खनब्रै जाबाय खनब्रै गासैबो दा गासैबो नोंसोरबो मोसाहैनांगौब्रा मोसाहैदो गामिनि थाखाय हाबा जानायावनो मोसाहैनांगोनब्रा दा गरम नांगोन ना सान्दुं दोङो औ हायदों हनै उदै लायनांगौ उदै नों बे हाबायाव नों मा मावखो आङो फार्स्ट बुंसै आं हिनजावफोर नायग्रोबाय नंगौना माहानि माने जोंनि गामिनियानो आरो खायसे अरलानि दोङो बोरिगामिनि दोङो आरो बाथाबारिनि दोङो आरो गैला नोंल' फार्स्ट नायनाय आंल' फार्स्ट नायनाय ओमफ्राय नोंबा आरो दायो बे उनाव मा मावदों आङो अमा साफा खालामबाय आरो दाउ साफा खालामबाय आरो मैगं एरबाय आरो दै होबाय हिनजावफोरनो दैबो लुना होदों आखायाबो गुरै हिनजावफोरा नंगौ बिथाङा बियो जोबोद खामानि मोजां मावदोंनो बे हाबायाव बियो बिराद मोजां खामानि मावनो हायो आरो मावदोंमोन अमाबो सावबायनो अमाबो बुथारबाय दाउखौलाय दाउबो मावबाय आं दाउखौबो मावबायनो दाउबो बुथारबाय दाउबो दानबाय अनेक अमाबो दानबाय ओंखाम जानायावबो दै लुना होबायदो ओंखाम रानबाय नोंसानाव हसायनो नंगौना नङा नंगौबा नंगौ नोंलाय हाबा लाबायना लायाखै आङो हाबा लाबाय गथ'फोरा फैदों साथाम जाबाय दे होमबालाय दे धन्यबाद दिनैसो मिथिदों आरो हाबा बावदोङो माने बाबाव जेव बाबाव दङ ना मानो थाखाय एम्फौ जायो आगोलाव बेबायदि बुंनो हादोंमोन आरो आंखो गानाव थांबोला ना बाबुदों देग्लायसो ओंखारबाय आगोलाव बेयो बाबु बुंमोन आरो देग्लायसो बुंनो ओंखारबाय जायाखैदां माथो जादों नोङो बेयाव मा खालामदों हाबायाव फैदों नामा हाबा ओंखाम जाबाय नोंलाय हाबा लाबायना लायाखै मब्रा लागोन 5 मिनिट बाबा 5 बोसोर बोरायलांगोन माथो जाबोनसै नोंनि गामिनि मुङाबा मेल्ला मानि मेल्ला गामिया अलाक आं गामिनिखौ मिथियालै मिथिबा अरला बिथाङा बेनि गामिखौ आं मोजां मिथियाखै आरो आङो गामिखौ अरला खाथिबारि बोरेगाव दैमुगुरि गुन्द्रुबे होननानै बेबायदिसो मिथियो माने गोदोर मिथियो आरो दा बिथाङा आं बेजों खाथियाव दंफायो नोंलाय बेयाव मा बेदर जाखो नोङो अमा मोजां मोनहैदों नोंलाय दे Balik.